खुलुमबाय बे समाव राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव खौरां। सिलचरनि एनआईटिआव मुं थिसननो सायख'जादों बिशाल बसुमतारिया। उदालगुरि जिल्ला बेरगाव सिंग्रिबारि गामिनि थागिबि गौरी शंकर बसुमतारि आरो मीरा बसुमतारिनि फिसाज्ला बिशाल बसुमतारिया जेईई आनजादखौ उथ्रिसारना इन्जिनियारिं फरायनो थाखाय सिलचराव थानाय एनआईटिआव सायख'जादों। सिलचरनि एनआईटिआव सायख'जानाय बिशाल बसुमतारिया उन्दैनिफ्रायनो फरायनायाव गोसो होना फरायग्रामोन। टंला अरुणोदय एकाडेमीनिफ्राय गुदि सोलोंथाइखौ लागायदोंमोन बिशाल बसुमतारिया। उनाव उदालगुरि नवोदया बिद्यालयनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारो आरो उनाव हायार सेकेन्डारि थाखोखौ फिन टंला अरुणोदय सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव बिगियान आयदायाव मुं थिसननानै 12 थाखोखौ उथ्रिसारदोंमोन। इयुनाव सासे गिदिर कम्पिउटार इन्जिनियारिं जानायनि सिमां दं बिशाल बसुमतारिया। आंनि मुङा बिशाल बसुमतारि। आंनि आफानि मुङा गौरी शंकर बसुमतारि, आइनि मुङा मीरा बर' बसुमतारि आरो आं नं 1 सिंग्रिबारि गामिनिफ्राय। आंनि स्कुलिंआ बुंनो थाङोब्ला आं क्लास नार्सारिनिफ्राय 8निसिम अरुणोदयाव दंमोन। बिनि उनाव 6निफ्राय 10निसिम जवाहर नवोदय बिद्यालय उदालगुरिनिफ्राय आं स्कुलिंखौ खालामदोंमोन। बिनि 10नि उनाव आं आंनि HSखौ कमप्लिट खालामदोंमोन आं अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय साइन्स स्ट्रिमाव। आंना मिडियामा इंलिसमोन। दा बिदि मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों आं आंनिनो लोगो आंजोंनो लोगोसे JEE क्रेक खालामनाय बेबो बर' मिडियामनिफ्रायनोमोन। जोंजोंनो जमायो क्लास 10नि स्कुलिंखौ बियो बर' मिडियामनिफ्राय खालामनानै दा बियो HSखौ साइन्सआव लानानै बेयावनो बियो खनसे लागैनो उइदाउट एनि कर्स लायालाखानो खनसे लागैनो क्रेक खालामनो हादों। नङा। बेनिफ्राय नोङो उन्दैनिफ्रायनो जिहेतु नोंहा मा जानायनि सिमां दं? उन्दैनिफ्राय बुंनो थाङोब्ला फार्स्टआव आंना मेडिकेल लाइनाव आं थांनो गोसो दंमोन। नाथाय माबा मोनसे जाहोन लेक अफ प्रिपारेसननि थाखाय आं बे एमखौ आं एचिभ खालामनो हादिया। दा बेयावबो आं खुसि दङ दा इन्जिनियारिं NIT जिथु आं दा मोन्दों बेयावबो आं बहुत सन्तुष्ट दङ दा। दा बेनिफ्राय बे माने जिहेतु इन्जिनियारिं फरायनो थाखाय JEE एग्जामाव जनो थाखाय माबाफोर बेबायदि कचिं लादोंमोन नामा? बिखौ बिखेक कचिं होननाय नङा, बेखौ जास्ट क्रेश कर्स होनो आरो बेखौ जोंखिनि 11-12आव माने मेनलि 11आनो जोंथ' 11नि कर्सफोरा एसे भार्स थायो। स' गोबां स्टुडेन्टआनो 11खौ नेग्लेक्ट खालामो माने जेरै फार्स्ट स्कुल कलेज लाइफआव हाबदों एन्जय खालामनि स' बिदि जानाङा। सब मेडिकेलानो जा इन्जिनियारिंआनो जा बिनि सिलेबासा more than 60% फार्स्ट इयारनिफ्रायनो फैयो खिन्थु बिखौ बहुतआनो मिथिया। स' आं थांदोंमोन आं गुवाहाटीसिम बेखौ HSखौ कमप्लिट खालामनायनि उनाव एग्जाम होनायनि उनाव क्रेश कर्स खालामनो। बेसेबां सम खालामदों? 2.5 उनाव बे माने क्रेश कर्सखौ खालामखांनायनि उनावनो बे माने आनजादाव जदोंमोन आं। दा बेनिफ्राय जों नुबाय दा नों जेरैबायदि बुंबाय जे क्लास 11नि माखासे साइन्सनि खोथाफोरखौ बेखौ जुदि क्लास 9निफ्रायनो जुदि खोब रेगुलारै जुदि स्टाडि खालामलाङोबाथ' बेबायदि क्रेश कर्स लानायनिथ' गोनां गैया खोमा? दरकार गैया। बिदि जुदि 11 मेनलि 11आनो 11खौ जुदि 11नि कनसेप्टफोरखौ जुदि गथाय जुदि क्लियार थायोबा बे क्रेश कर्सनि नुबा 1 इयार ड्रपनि जेबो गोनांथि गैया बेखौ आं सानो आरो। बांसिन माने फरायसाखौनो जों नुदों जे क्रेश कर्स खालामनो थाखायनो बिराद माने ड्रप दिननो गोनां जायो। दा बैसोआथ' थाबाय थाया जेनेबा। दा बेखायनो दा नों बुंनाय बायदि रेगुलारै जुदि थांबाय थाबाथ' बिदि माने हार्ड खालामनो गोसो जायो नङा होमबा? आচ্ছা बेनिफ्राय जों नोंथांमोननि थाखाय नोंनि एक्सपिरियेन्सखौ एसे बुंनो हागोन नामा? नों माबायदि स्टाडि खालामदोंमोन जेनेबा? आंनि स्टाडि स्टाइला गोबांनिनो बेलेग स्टाडि थायो, टाइम टेबोल थायो। आं जास्ट बेसिक खिनाल' 11नि बेसिक खिना आरो बिखौ कनसेप्टफोरखौ क्लियार खालामदोंमोन। आरो गोबाङानो नुबोदों आं जेरै बेलेगफोरा जेरै स्टाडि खालामो गोबां माने 11 थानायावनो माने 11 जेब्ला रानिं जाबाय थायो
होमबानो 12नि थाखाय एसे प्रिपेयार खालामो आरो स' बिदि खालामनायाबो हामा नङा मोजाङानो एडभान्स जाना थायो स' आं बेखौनो साजेसन होनो नागिरोदि फैनाय जेनेरेसनखौ जे गावनि मोनसे मट' थानांगौ लाइफआव मोनसे एम थानांगौ बे एमनिफ्राय बिसोरो आन्दायनाङा आरो बुंनो थाङोब्ला आजिखालि जेबो इजि नङा बहुतआनो कम्पिटिसन बेयाव जा मेडिकेलनो जा इन्जिनियारिं जा सिभिल सार्भिसआनो जा स' बिसोरखौ कम्पिट खालामनो थाखाय खस्थ' खालामनांगोन बेखौनो बुंनो नागिरो आयदाफ्रा मा मामोन हमना ला नों दायो साइन्सआव थानाय लोगो लोगो मा दंबावो 11आव आंनामोन जेरै PCB फिजिक्स केमिस्ट्रि बाय' नुबा PCM फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स बिदिनोमोन आरो एडिसनेल बुंनो थाङोब्ला अल्टारनेटिभ इंलिस दंमोन आंनाव ML गैयामोन बेनिफ्राय बेजों लोगोसे नोङो फरायनायनि लोगोसे मा बिथिङाव खालामनो मोजां मोनो नोंनि हबि हिसाबै हबिस थाङोबा आं स्कुलिङाव जेब्ला आं स्कुलिं दंमोन होमब्ला आं काबादि गेलेदोंमोन खननै नेसनेल मोनदोंमोन स' बिखौ आं आरो बेनि लोगोसे फुटबल गेलेनोबो मोजां नाङो सन्तुष्ट माने खस्थ' खालामनाय हिसाबै बेखिना फलखौ मोनदों दा जों आंजों लोगोसे न'खराबो बा गामियाबो बाहाय माने जथेस्थ' खुसि आरो आखा खालामो जाहाथे जोंनि गथ'फ्राबो माने भबिस्वतआव बेबायसा माने मोजाङै फरायनानै सासे माने उपजुक्त मानसि जानो हायो बेखौनो आखा खालामो মাতৃ হিচাপে মইতো বহুত ভালে অনুভৱ কৰিছোঁ যেনেকুৱা কষ্ট কৰিছিলে সেনেকুৱা মানে পালে ফলটো পাইছে আৰু IITত পালে বেছি ভাল লাগিল হয় আৰু তাৰো মনটো অসন্তুষ্ট হৈ থাকিল মই মাক হিচাপে সেইখিনি গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ আৰু মাক হিচাপেতো মানে যিখিনি মানে ডাঙৰ দীঘল যথেষ্ট কষ্ট হয় সেইখিনি কষ্টখিনি কি বুলি ক'ব সেইখিনি কষ্টখিনি মানে ফল পোৱা নিচিনা লাগিছে আৰু তাৰপিছত আকৌ 4 বছৰখিনি ভালদৰে পঢ়ি শুনি আৰু ইও মানে ভালখিনি ফল পাওক তেতিয়া দেখা যাব আৰু কেনেকৈ বেছিক মানে আমি দেখা পাইছোঁ মাতৃসকলে নিজৰ ল'ৰা ছোৱালীক যথেষ্ট মানে সময়ত মানে তেনেকৈ যত্ন নলয় আপোনালোকে যেনেকৈ যত্ন লয় তেওঁলোকলৈ কি বুলি ক'ব সিহঁতলৈ মানে এটাই মানে অনুৰোধ যাতে এতিয়া আহি থকা ল'ৰাসকল যাতে মাক বাপেকৰ কথাবিলাক শুনে ডাঙৰৰ কথাবিলাক শুনে গাঁৱৰ মুৰব্বী বয়সস্থসকল এইবিলাকৰ কথা শুনি যাতে আগবাঢ়ি যাব পাৰে অকল সিহঁতৰ ওচৰত অনুৰোধ আৰু চেষ্টা কৰিলে কোনো মানে ভাল ফলে পায় নিজৰ লগতে কথা সেইটো সিহঁতৰ ওচৰত সেইটোৱে মই অনুৰোধ কৰিছোঁ